जोंनो नांगौ बिसायख'थि युथ BPF long live one election আমাক লাগে নির্বাচন আমাক লাগে নির্বাচন जोंनो नांगौ election BTC election खुंनांगौ हाग्रामा सार जिन्दाबाद we want election जोंनि जे पेरेन्ट BPF बे BPF निफ्राय होनाय जाबाय मेम'रेन्डामखौ डिसिनि थ्रुयै इलेक्शन कमिशनार आरो चिफ मिनिस्टार अफ आसामनो होनाय जादों। बेजों लोगोसे आरोबाव जाहाथे बिथांमोनहा थाबै जे दायित्वखौ लायो बेनि थाखाय जों BSU बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियनाबो आरो दिनै जुब BPF आबो युथ BPF आबो जयै खनसे आरोबाव इलेक्शन कमिशनार आरो चिफ मिनिस्टार अफ आसामनो जोङो मेम'रेन्डामखौ होबावबाय आरो बे होनायजों लोगोसे जोङो इयुननि पर्यायाव थाबैनो जुदि रिजाल्टखौ मोनाब्ला जोङो आरोबाव डेम'क्रेटिक आन्दलनखौ जों बानायबावगोन। दा बेजों लोगोसेयैनो जोङो इलेक्शन कमिशनार बिथांखौ आरो बिथांनि कमिसनखौ जोङो खावलायो रिक्वेस्ट खालामो जाहाथे जोंनि जे जौगानायनि हाबाफारि जे जानांगौमोन डेम'क्रेसियाव बेयो जोंना जानो हायाखै मडेल कड अफ कन्डाक्ट बे सोलिबाय थानायनि थाखाय आरो बे मडेल कड अफ कन्डाक्ट जोबनाय लोगो लोगोनो इलेक्शन जानाय लोगो लोगोनो आरोबाव गोदान सरकार दायोब्ला जोंहा पुनराय बे डेभेलपमेन्टेल प्रसेसआनो होन बा डेम'क्रेटिक राइट्सफोरखौ जोङो फायै जोङो मोनफुंनो हायो कमन पाब्लिकफ्रा बा जोंनि गासिबो भारतबर्षनि मानसिफ्रा बा जोंनि बिटिसियानफ्रा जाहाथे जोंनि मोन्थायखौ जों मोननो हायो बिनि थाखाय जों खावलायबाय जाहाथे जोंनो थाखाय इलेक्शनखौ बा निर्बाचनखौ जेसेबां थाब हायो गोख्रैयैनो बानायनानै होयो आरो जोंखौ हेफाजाब होयो। नोंथांमोना सानो नामा इलेक्शननि बिथिङाव एसे गेलेमेले जागासिनो दं राजखान्थि दं होनना नोंथाङा सानो नामा? राजखान्थिखौ जों डाइरेक्टलि बुंनो थांला दिनैनि बोथोराव जे इलेक्शन कमिसन बिथांमोनहा जे परिबेसखौ नायनानै बा गासिबो बिथांमोननि क्राइटेरियाफोरखौ नायनानै जे जोंनाव बानायनांगौ इलेक्शन बेखौ जाहाथे थाबैनो बानायना होयो आरो बेजों लोगोसे जोङो खावलायबावगोनसो गुबुन राजनितिक दलानो जा बा गुबुन संगठनफ्रानो जा बिथांमोनाबो जाहाथे जोंनि डेम'क्रेसिखौ लाखिनो थाखाय बा जोंनि डेभेलपमेन्टेल प्रसेसफोरखौ थाबैनो बा जोंनि राइट्सफोरखौ थाबैनो जोङो जाहाथे मोजाङै मोनो बिनि थाखाय बिथांमोनाबो जाहाथे जों जेरै इलेक्शन कमिशनारनो जेनि मेम'रेन्डाम होनानै खावलायदों बिथांमोनाबो जाहाथे खावलायफायो जाहाथे जोंनि जनगणनि थाखाय बे आरो थेंक इउ।